जोंहा BPF जों सायख'जानाय सुद्ध कुमार बसुमतारी सारा बिराद अनथावथाव नुनायावनो मानसियानो अनथावथाव दा बेनो भट होआलासे जोबा थानो हागोनबा आयंआ मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय राजनिक दल UPPL नि जिथु केन्डिडेट बिथांखौबो आं गाज्रि होननानै बुङाखै। बावैसो सान सिगां नोंथाङा फेसबुकनि गेजेरजों मोनसे मेथाइ जों नुनो मोनदों दा बे मेथाइनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? मेथाइखौ नांगौना होनांगौ दा मेथाइखौबो आं मेथाइबो खनगोन माबाबो खोथाबो बुंगोन। गिबियावनो मेथाइखौ खननोसै नङा होमबा सर्ट खनना होनोसै। मेथाइया जाहैबाय जोंहा बिटिआर रेकर्डनि दफाखौ लानानैनो आं खनदोंमोन आरो बे मेथाइनि गेजेरजों आङो मोनसे खावलायनाय आरजसो आङो बुंनाय बायदि आं गावखौनो मोनदों आरो आं बेयाव रावखौबो गाज्रि रावजों सोंखारिनो सानाखै। मेथाइया बेनोमोन आं खनफिननो सानदों जुदि नोंथांमोनहा खननो होबायब्ला जे ओरै आरो मेथाइया खोनाखाबायना आदामोन ने ओरैहाय जे बोरोथो आदा नोंनि एनायथिया बोरोथो आदा नोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बोरोथो आदा नोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म इउनिभारसिटि बोरोथो आदा नोंनि अर्गेनिक इउनिभारसिटि नागिरब्लाबो जेरावबो गैया नागिरब्लाबो जेरावबो गैया नागिरब्लाबो जेरावबो गैया नखर नखर साख्रिबो गैया दे मावफुंदो आदा साना हाबनोसै दे मावफुंदो आदा साना हाबनोसै आंथ' गाज्रि बुङाखै नङा होमबा मावफुंनोसो होदों आङो दे। दा बाथ्राया जाबाय गोबां समाव नोंथांखौ बुङो नोंथाङा सासे BPF मेम्बार नङा थेवब्लाबो BPF जानानै माखासे खामानि मावबाय थादों फिल्डआवहाय दिनैबो सिडली बिधानसभा बेयाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं दिनै फोसावदिनाव नोंथांखौ बाहागो लानो थादों मा फोरमायगोन? आङो बुंगोन जोंहा BPF जों सायख'जानाय सुद्ध कुमार बसुमतारी सारा बिराद अनथावथाव नङा होमबा ओरैबायदि अनथावथाव बेक्ति बियो बिथांनि महर मुस्रिखौ नायनानै बिथांनि मानसिखौ महर मुस्रिखौ नायनानै सोर भट होआलासिनो थानो हानो नङा ना ओरैबायदि अनथावथाव बियो जेन्टेल मानसि रावजोंबो नांज्लायनाय खमज्लायनाय सोरखौबा दाबि धमकि होग्रा मानसि नङा बियो नुनायावनो मानसियानो अनथावथाव दा बेनो भट होआलासे जोबा थानो हागोनबा आयंआ हायाना बिराद अनथावथाव बियो मोनगोन बियो बिनिखायनो आं बुंदों सुद्ध बसुमतारी सारनि जानानै जोङो हाजार कौटि लाख फैसा गारनांगौनि खुनु प्रयोजन गैया आरो पार्टियाबो एसेबां खस्थ' खालामनांगौनिबो गोनांथि जानाय नङा मिथिबाय मानोना बियो बिराद जेन्टेल आरो अनथावथाव बेक्ति आरो जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय राजनिक दल UPPL नि जिथु केन्डिडेट बिथांखौबो आं गाज्रि होननानै बुङाखै नाथाय बिथांनि फाउन्डेसनानो मोजां नङा मानगोनां प्रमद बर' बिथाङा खोथा बुङो मोनसे मावो मोनसे बिथांनि सालायानो नङा होमबा बिथांनि सालायानो डेन्जार जा खोथाफोरखौ बुंनानै रायजोखौ आघात होबाय दुखु होबाय बेखौ रायजोआ दिनै बावनाय नङा दिनै नाय 200निबो बारा सेंग्रा सिख्ला MA LLB PhD ग्रेजुवेट BA फोरा दिनै पास जानाय बिथांमोना सेंग्राफोरा जइन जानो फैदों दिनैल' नङा गाबोन समफोरबो 500नि गोजौ अनलि सेंग्रा सिख्लाया जइन जानो थांगासिनो दं मानो BPF फैसा दङ होमबा BPF पावार दङ होमबा BPF माबा मोनसे होनो हायो होमबा होनायाथ' UPPLआसो हायो बिसोर सेंग्रा सिख्लाफोरखौ फैसा होयो बायनो हागोन नङा होमबा साख्रि होगोन होननानै बुंनो हायो माबा मोनसे ION स्किम होगोन होनना बुंनो हायो नाथाय सेंग्रा सिख्लाया दिनै
कुनु मोनसे थाखा फैसा खामानि दामानि गारजोबनानै हाग्रामा महिलारि बिथांजों दिनै जइन जानो फैदों आरो सुद्द बसुमतारिनि महर मुस्रि अनथावथाव महर मुस्रिखौ नुनानैनो दिनै जइन जानो फैदों सुद्द बसुमतारिखौ बिपिएफनि बिबायदि बिथांखौ देरहागोन होननानै आसा दंमोन 100% मानो देरहाया जों थांनाय खनसेयाव देरहादोंब्रा बेफोरनि गुमुरखौ सोर मिथिनो नङा होमबा दाबो देरहागोन बिसोरो सोमोनांगोन जे एसेबां बाहेरनिफ्राय मन्त्रि एमएलए एमपिफोरा फैनानै बे सुद्द बसुमतारिनि फेजेननो थाखाय सोरबा नाजादोंब्ला बे फेलार जागोन थाखा फैसा लकसन जागोन खस्थ' जागोन आरो लासिंसिं जागोन बिनि अनगा आरो जेबो गैया बेसेबांसो भटनि फारागथियाव देरहागोन होननानै आसा जोंहाथ' हाग्रामा महिलारि सारा बुंखाबाय 80,000 बाराबो जानो हागौ नङा होमबा बे हिसाब होदों बेनो जागोन थेंक इउ